गिबियावनो बयनिसिमबो आंनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा आयदाखौ लानानैहाय सावरायनो सिगांदों। बे आयदायानो जादों रावखौ मानो सोलोङो। अदेबानि बे आयदाखौहाय लानायनि गुदियावनो दङ फरायसा समाज। फरायसा समाजनो माबा मोनसे हेफाजाब होनो हागोन नामा, बेखौहाय नागिरनो थांनायावनो आङो बेखौ बानायनाय जादों। रावखौ मानो सोलोङो बेनि फिना बयनावबो दङ आरो बे खामानिखौ बयबो मावफुंगासिनो दङ होननानै जों बुंनो हायो। थेवबो बेनि फिननायखौ मोननो थाखाय जोङो खायसे बिथिंखौ नोजोर होग्रोनांगौ जायो। फार्स्टआवनो रावखौ मानो सोलोङो होननानै बुङोब्ला लेंगुवेज वाननि बाथ्राखौ जोङो लाबोनो हायो। सेथि राव होनोब्ला बिमानि रावनि बाथ्रायानो फैयो। बेनि उनावहाय मोनसे बिथिंखौ जों नोजोर होनांगौ जायो, बेनो जाबाय लेंगुवेज टु। नैथि रावनि बिथिङावहाय बिमानि रावखौ दोनथ'नानैहाय गुबुन रावखौ सोलोंनायनि बाथ्राया फैयो। बेनिखायनो रावखौ मानो सोलोङो बे सोंनायनि फिननायखौ मोननो थाखाय जोङो बे सेथि आरो नैथि मोननैबो रावखौ सोलोंनायनि बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ। गिबियावनो आङो मोनसे पइन्टखौ लाबोग्रोदों, बेनो जादों गोसोनि साननाय हनाय फोरमायनो थाखाय रावखौ सोलोङो। सुबुङा मा सानदों, मा लुबैदों, मा हास्थायदों, बेफोर बिथिंफोरखौ राव गैयामोनब्ला जोङो गावजों गाव फोरमायलायनो हानाय नङामोन, गावजों गाव बुजिलायनो हानाय नङामोन। बेनिखायनो रावखौ मानो सोलोङो होननानै बुङोब्ला बेनि फिननायखौ थोंजोङै बुंनो हायो, रावखौ गोसोनि साननाय हनायखौ फोरमायनो थाखाय सोलोङो। बेनि उनावहाय आङो नैथि पइन्ट लाबोदों, बेवहाय हारिमुखौ हमथानो आरो गोसारहोनो थाखाय रावखौ सोलोङो। जों राव रायनायनि गेजेरजों हारिमुनि गुबुन गुबुन बिथिंफ्राबो बेरखाङो। बेजों लोगोसेनो हारिमुवा गोसारनायावहाय खामानि मावो। बेनिखायनो बुंनाय जायो रावा जादों पारफेक्ट एक्सप्रेसन अफ कालचार। बेनिखायनो आरो बुंनाय जाबावो रावा जादों कालचार प्रिजार्भिं एन्ड कालचार ट्रेन्समिटिं। बे जाहैबाय रावनि मुंख'जाथाव आखुथायफोर। गुबुन मोनसे पइन्टआव फैयो, आं बे पइन्टआव लाबोदों थुनलाइखौ हमथानो आरो फोजौनो रावखौ सोलोङो। जोङो राव होननानै बुङोब्ला बुंनाय राव आरो लिरनाय राव बे मोननैबो बिथिङाव सरजाबफानानै दङ। बेनिखायनो बुंनाय रावजों लोगोसे लिरनाय रावनिबो बिथिंखौ नोजोर होनानै जों बुंनो हायो थुनलाइखौ हमथानो आरो फोजौनो थाखाय रावखौ सोलोङो। राव रोङोब्ला गियान आरजिनो हायो, बे मोनसे पइन्ट। बेनि उनाव आं लाबोदों गुबुन राव आरो हारिमुजों सोमोन्दो लाखिनो हायो। बेवहाय नैथि राव सोलोंनायनि बाथ्राया फैयो। गावनि थाखानाय रावनि अनगायैबो सासे सुबुङाहाय गुबुन रावखौ सोलोङोब्ला गुबुन रावजों लोगोसे बै रावारि मानसिफोरनि हारिमुजों सोमोन्दो लाखिलायनो हायो, कानेक्सन खालामनो हायो। बेनि उनावहाय मोनसे पइन्टखौ आं बेवहाय लाबोदों, बेनो जादों कनफिडेन्स आरो डिसिसन मेकिं गोहोआ बारायसिनो। जेब्ला सासे मानसियाहाय रावखौ मोजाङै रोंगोन, सोलोंनो हागोन, अब्ला कनफिडेन्स लेभेल आरो डिसिसन मेकिं लेभेला मा जायो? बारायसिनो। मोनसे गोनां पइन्टआ जादों गावनि सिनायथिखौ लाखिनो हायो। सासे मानसियाहाय गावनि रावखौ रोंब्लाथ' रोंबाय, गावनि सिनायथिखौ लाखिनो हाबाय। गावनि सिनायथि लाखिनायजों लोगोसे गावनि हारिमुखौबो लाखिनाय जायो आरो बेनि अनगायैबो गावनि थाखानाय रावनि अनगायै गुबुन रावखौ रोङोब्ला एबा सोलोंबावोब्ला गावनि सिनायथिखौबो दिन्थिनाय जायो आरो बेनि अनगायैबो गावखौनो सासे पलिग्लट होननानैहाय सिनायथि होनो हायो।
जोबनायाव मोनसे पइन्ट लाबोबावदों, बेनो जादों आथिखालाव बिरोंदामिननि बिथिंखौ नोजोराव लाखिना गोनांथिखौ सुफुंनो गुबुन रावखौ सोलोंनाय नुनो मोनो। बेखौबो आङो बेवहाय मोनसे पइन्ट हिसाबै सोसनदों। बेवहाय जेसेबां पइन्टफोर सावरायजादों बेफोरखौ आंनि नोजोरजोंहाय जि मोनदांनाय, बे मोनदांनायखौहाय फोरमायनो थाखायल' आङो बेवहाय हाइलाइट खालामनाय जादों। अब्ला दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।